हेल' लोगोफोर बे समाव मोनसे गोदान भिडिअ लाबोदों आरो बेयो जाहैबाय एसे लिरनाय आरो बेयो बिथां पद्मश्री मदाराम ब्रह्म बिथांनि सायाव एसे लाबोनाय जादों। बेखौ हाइ स्कुल सेक्सनानो जा एम इ सेक्सनानो जा बे मोननैयावबो बेखौ एसे हिसाबै लानो हानाय जागोन। अदेबानि हायार सेकेन्डारि सेक्सनावबो बियो लानो हानाय जागोन। बेनि सोमोन्दै बेखौ सुंथाबै नट्स हिसाबै लाबोनाय जादों। बेनि बागै गोबां बिजाबफोर दङ आरो गोबां बिथांनि सायाव एसे रोखोमनि लिरनायबो दङ, नाथाय बेफोरो खनसेयैनो जोङो नट्स हिसाबै एबा एग्जामाव लिरनो हानायखिनि जाया। दा जास्ट एग्जामाव माब्रै सर्ट खालामनानै लिरनो हानो, दा बेनि थाखाय फरायसाफोरा जोबोद गोसो होबाबो हाया। दा बेनि थाखाय लाबोनाय जादों। दा बेखौ नोंथांमोनहा PDF फाइल मोनगोन, डिसक्रिपसनाव लिंक दं। दा बेनि अनगायैबो बेबायदिनो गेदेमा बर'फोरनि सोमोन्दै माखासे गोबां रनसाय एबा एसे लाबोनो गोनां दङ, बेखौ लाबोबाय थागोन आरो सानैसोखौ लाबोखांबाय। आरो बेनि अनगायैबो गुबुन गुबुन आयदानि एसे आरो बेजों लोगोसे बर' ग्रामारनि क्लास लानाया गोबां जाखांबाय आरो लालांबाय थागोन। सम मोनोबा बेखौ डिसक्रिपसनाव लिंक मोनगोन, नोंथांमोना बेजों थांनानै नायनो हानाय जागोन। दा फैदो, बावहाय गोबाव खालामाजासे जोङो सुंथाबै फरायथिना होनो नागिरदों बेवहाय पद्मश्री मदाराम ब्रह्मनि बागै। दा बाहाय दङ बर' हारिनि गिबि समनि दैदेनगिरि, थुनलाइगिरि, समाज सिबियारि आरो गिबिसिन पद्मश्री बान्था मोनगिरि मदाराम ब्रह्म बिथांखौ जों रावबो खोनाफेरै नङा। बिथां गेदेमाया 1903 मायथाइनि 5 जुन खालाराव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुनिखाथा गामियाव जोनोम मोन्दोंमोन। दा बिथांनि बिमानि मुङा बैसागि ब्रह्म आरो बिफानि मुङा रसना ब्रह्ममोन। उन्दै समनिफ्रायनो बिथाङा सासे गोग्गो आखुनि गथ'मोन। फरायनाय समखौ बिथाङा फुटकिबारि गुदि फरायसालियाव जागायदोंमोन आरो गोजौ फरायसालिखौबो बै समनि धुबुरी गोजौ फरायसालियाव फरायदोंमोन। बेयावनो 1923 मायथाइयाव बिथाङा गासै मोनथाम आयदायाव लेटार मार्कस लानानै मेट्रिक आनजाद उथ्रिदोंमोन। बेनि उनाव 1925 मायथाइयाव इन्टारमिडियेट थाखोखौ उथ्रिनानै कटन कलेजाव मुं थिसनदोंमोन, नाथाय बिथांनि फरायनाया बेयावनो थुंगेदो मोनदों। कटन कलेजखौ बिथाङा कमप्लिट खालामनो हायाखै, कलेज लाइफखौ। दा बेनि उनाव दङ सेंग्रा बैसोआ सफैनाय लोगो लोगोनो मदाराम ब्रह्म बिथाङा 1925 मायथाइयाव रुपेश्वरी ब्रह्मजों हाबा जादोंमोन। बिथांमोनहा गासै 10 फिसाफोर दङमोन। बिथाङा गिबियाव फालांगि गेलेदोंमोन। बेनि उनाव बिथाङा 1932 मायथाइयाव हरिसिङानि मिशनारि फरायसालियाव गाहाय फोरोंगिरि जादोंमोन। बेनि उनावहाय 1936 मायथाइनिफ्राय क'क्राझार गोजौ फरायसालिनि फोरोंगिरिनि हाबाबो मावदोंमोन। बेनि उनाव लासै 1948 मायथाइयाव बिथाङा ब्लक डेभेलपमेन्ट अफिसार एबा BDO अफिसार साख्रि मावनो मोनो। बे हाबायावनो बिथाङा 1961 मायथाइयाव आजिरा मोनो। बेनि उनावबो बिथाङा बोराय सम जाब्लाबो न'आवनो जिरायना थायालासे हारि सिबिनाय आरो समाज सिबिनायाव गोसो होनायसै। बिथाङा राजखान्थि बिथिङावबो गोसो गुदुंमोन। 1928 मायथाइनि दुलाराय कछारी जथुम्मानि बिथाङा सासे सोद्रोमामोन। 1929 मायथाइयाव साइमन कमिसननो होनाय मेम'रेन्डामनि हाबाफारियाव बिथाङाबो बिहोमा दंमोन। 1971 मायथाइयाव सा सानजा भारतनि थागिबि हारिफोरनि थाखाय दिल्लीयाव राव हैदोंमोन। बिथाङा आसामनि ट्राइबेल लीग आरो ट्राइबेल संघ दानायाव मैखोम बिहोमा होदोंमोन। बिथाङा सासे PTC एबा प्लेन्स ट्राइबेल काउन्सिल अफ आसामनिबो गोख्रों मददगिरिमोन। सेंग्रा समनिफ्रायनो बिथाङा फरायनायजों लोगोसे बर' हारिनि थाखाय आरो बर' समाजनि हाबा मावबोदोंमोन। 1929 मायथाइयाव रौमारियाव खुंजानाय थामथि बर' महासम्मेलनाव बिथाङा गोख्रों सासे दैदेनगिरिमोन। क'क्राझारनि गार्लस हाइ स्कुल फसंनाय, शक्ति आश्रमाव भकेसनेल फरायसालि गायसननाय, क'क्राझार बिद्यापीठ फसंनाय आरो गुबुन गुबुन जायगायाव फरायसालि फसंनायाव बिथांनि गोख्रों आखाइ दंथारो। थुनलाइ सिबिनायाव बिथाङा गोख्रों बाहागो लादों आरो एखुथा बिफाव दङ। बुंनो थाङोब्ला बर' थुनलाइनि गिबि समाव थुनलाइनि लामाखौ बिथाङानो बेखेवजेनदों बुंजायो, जेराव बिथाङानो रुपनाथ ब्रह्मजों लोगोसे 1923 मायथाइयाव खन्थाइ मेथाइ मुङै गिबिसिन बर' खन्थाइ बिजाब सोरजिजेनदों। बेनि उनाव 1926 मायथाइयाव हारसिङैनो बर' गुदि सिबसा आरो आरज मुङै खन्थाइ बिजाब लिरदोंमोन, जायनि थाखाय बिथाङा 1988 मायथाइयाव भारत सरकारनिफ्राय बर'नि गेजेरावनो गिबिसिन पद्मश्री बान्था मोननो हादोंमोन। बेनि अनगायैबो बिथाङा थुनफावथाय लिरनायावबो आखा फाखा, जेरै बिथांनि रायमालि, डिमापुर नोगोर बायनाय बायदिफोरा बिथांनि माखासे थुनफावथाय बिजाबफोर। बिथाङा बिफां फांसेयावनो बिबार बारनै मुंनि सल'बो बिजाबबो लिरदोंमोन। दा बर' रावनि राजखान्थियारि थामोनथा, बर' राव, समाजारि जेंना, थुनलाइ, हारिमु बायदि बिथिंनि जेंना बोस्रांगिरि बिथां गेदेमाया 1990 मायथाइनि 6 सेप्तेम्बर खालि दुलाराय बुहुमखौ नागारनानै थांदों। बिथाङा जोंनि गेजेराव गैलिया, अब्लाबो बिथांनि होलांनाय आदर्श आरो हाबाफोरा जोंखौ जेब्लाबो थुलुंगा होयो। बेनिखायनो
बिथां गेदेमाखौ अनसायनांगौआ जों बयनिबो बिबान जानानै थाबाय। एसेनोसै। दा बिनि उनाव नोंथांमोना जुदि स्टुडेन्ट नङाबा शेयार खालामनानै हो गुबुनफ्रा जाहाथे मोनहैगोन मिथिनो हानायनि थाखाय आरो गुबुनफ्राबो खोनासंनानै लानो हानाय जागोन जाहाथे बिथांनि सोमोन्दै एटलिस्ट फंनैसो खोथा जोङो मिथिनो मोननाय जायो बिथांनि सुंद'यैबाबो आरो गुबुन आयदानि नोंथांमोना भिडिअ नुगोन डिसक्रिपसनाव हाबनानै थां खेबसे एसेनोसै गोजोन्थों।